जोंहा थाखानाय MCLA सन्जय सरगियारि बिथांखौ आं बुंदों जे बिथांखौ जोंनो नाङा नाङिनि कारन बहुत दङ प्रमोद बर' सरकारखौ बिथाङा फार्स्ट केस होदों UPPL सरकारखौ केस होदों बिथाङा बिनि उनाव बिथाङा UPPL निफ्राय रिजाइन होदों रिजाइनेसन लेटार नैबे बिथाङा रिजाइन होदों आरो बिनि उनाव बिथाङा गोबां रायजो राजाखौ बिथाङा दुखु होदों दिनैनि तारिखसिम बिथाङा रायजो राजाखौ अनसायनो रोङाखै रायजो राजाया बिनि न'आव थाङोब्ला रायजो राजाखौ रायना हरनाय धुमकि होनाय सोरखौबा बिथाङा सैमा सोंहोनानै अरहोनाय बेसिम दङ आरो बेल' नङा बिथाङा बिप्लब बसुमतारी बिथांखौबो बुदों बिथाङा मिटिंआवनो जेबो दाय गैयालासेनो बिथाङा UPPL नि मानसिखौनो बिप्लब बसुमतारीखौ बिथाङा बुदों आरो नैबे पारामेडिकेल जितु इनग्रेसन खालामनाय दिना नोंथांमोनाबो निश्चय बिखौ मिथिगौ JCB ड्राइभार बिथाङा बुदों आरो बेबायदिनो गोबां मानसि बेबायदिनो रायनाय बुनो नागिरनाय धमकी होनाय बेबायदि बिथांनि सभाबा बेनिखायनो जों दिनैनि तारिखआव जों बुंदों सन्जय सरगियारिखौ जोंनो नाङा गिबियाव खुलुमबाय दिनै जों XNDB वेलफेयार एसोसिएशन उदालगुरि डिस्ट्रिक्ट हिसाबै मैया जितु अशोक दैमारी आम्बागावनि बिथाङा जितु सन्जय सरगियारि MCLA नि सायाव जितु एलिगेशन होबाय बिनि सायाव माखासे बाथ्रा बुंनांगौ दं साननानै दिनैनि बे ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोनखौ लेंहरनाय जादों दा बिथाङा माखासे एलिगेशन होदों जेरै UPPL खौ केस होनाय सन्जय सरगियारिया बिदिनो गुबुन माखासे एलिगेशनफोर दङ दा बेखौनो जों फिनजाथाय होनो थाखाय दिनै बेहाय माने आवगायनाय जादों बिथाङा माखासे बाथ्रा बुंदों जेला ससियेल मिडियायाव जों नुबाय बिथाङा जों आरो जों सोदोबखौ बिराद बाहायदों दा बे जों होननाय लोगो लोगो मोनसे बुस्थुखौ जों नुयो माखासे बेकग्राउन्डखौ लानानै बुंनाय बायदि नुयो खारन जों होननाय लोगो लोगो सासे जाया गोबांनि जायो दा बाथ्राया जाबाय बिथाङा बबे संगठनाव दं बा बबे संगठननि बेकग्राउन्डखौ लानानै दिनै जों होननानै सन्जय सरगियारिनि सायाव माखासे एलिगेशनखौ लाबोदों आरो बेखौ जोंनो नाङा होननानै बुंदों बे बाथ्राया जोंनि थाखाय एसे साननो गोनां जादों दा बाथ्राया जाबाय सन्जय सरगियारिनि केस होनाय होयिखौ मालाय UPPL नि अथरिटि दङ दा बेखाय अथरिटिया मा डिसिजन लायो बेसो बिथांमोना बिजिरगोन नाथाय बेखौ बिजिरनो बा ससियेल मिडियायाव बुंनो अशोक दैमारिया सोर बेखौ साननो गोनां जादों खारन बे UPPL नि मेम्बारबो नङा आरो एबसु नि मेम्बारबो नङा खुनु संगठनजों बेहा सोमोन्दो गैया बे एबसुखौ मोजां मोनो आरो UPPL खौ मोजां मोनो बेबायदिल'सो दं दा बेवहाय बिथाङा UPPL नि बा सन्जय सरगियारिनि गोरोन्थिफोरखौ बुंफिननांगौ बा रायजो राजानि गेजेराव बुंफोरना होनांगौ अधिकार गैया होननानै जों XNDB वेलफेयार एसोसिएशन उदालगुरि डिस्ट्रिक्टआ जों सानो दा बेवहायनो जों बुंगोन जुदि बिथाङा मोनसेबो संगठननि बिबानगिरियानो नङाब्ला माखासे बाथ्राखौ बुंनायनि अधिकार गैया आरो बिथाङा बेफोरबायदि गाज्रि सोदोब बा एलिगेशन होनायफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ बेखौ जों बिथांखौ रोखायै बुंदों बिनि उनावहाय दा रायजो राजाफ्रा सन्जय सरगियारिखौ आजावा होननाय मोनसे बाथ्रा फैदों दा आजावैया रायजोनि सायावसो बियो अशोक दैमारिनि सायाव नङा रायजो राजाया आजावोब्ला बिथाङा उननि समफ्राव फैफिनगोन आरो बिथां हारसिङै सन्जय सरगियारिखौ जों आजावा मोजाङै मोजां सनमान सहकारै बिदाय होनांगौ होननानै बुंनायनि अधिकार गैया होननानै जों सानो बे बाथ्राया जाहैबाय जे सन्जय सरगियारिया मा होनो जेब्ला आन्दलन जादोंमोन बिनिफ्राय आन्दलनजों थाबोबाय गोलाव सम सोमावसारबोबाय सिलाइ बा हाथियारनि गेजेरजों बिनि उनाव बिथाङा MCLA हिसाबै हरिसिंगायाव मोनबाय देरहाबायबो बिनि उनाव दिनै UPPL सरकारनि जानानै बिथाङा NDB नि रिहेबिलिटेसन NDB नि एक्स ग्रेसिया जायफोरा मार्टियार्स जाबाय लोगोसे प्रमोदनि जितु सरकार बेजों थाफानानैनो जितु
इमप्लिमेन्टेसननि बाथ्राफोर दं बेखौ मावफागासिनो दं बेखौ जों बयबो मिथिखायो दा बिनि बेलायाव बिथाङा जि एलिगेसन लाबोबाय बे कमप्लिटलि माने जों सानो मिनिंलेस बेयाव खुनु जुक्ति गैया खारन दिनै बिथाङा गोबां खामानि मावदों आरो एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएशनाबो प्रमद बर'नि सरकारजों थाफानानै सानफ्रोमबो खामानि मावलांनाय प्रिपेरेसनाव दिनै जों आवगायगासिनो दङ आरो आवगायबोबायबो थादों सिगांनि समावबो दा बेवहाय जितु अशोक दैमारी बिथाङा जितु एलिगेसन बिनि बे एलिगेसनफोरखौ लाबोनो अधिकार गैया होननानै जों सानो सन्जय सरगयारिया जिबायदि खामानि मावबाय थादों बे बेलायाव जितु अशोक दैमारी जि नंखाय फिसा फिसा एलिगेसन लाबोदों बेफोरो जोंनि थाखाय आजावथाव नङा बेफोर गासिबो नंखाय आरो जाय सन्जय सरगयारिया बिटिआर एकर्डनि मोनसे पार्टनि सिगनेटरि बेफोरबायदि लोगोसे एक्जिस्टिं एमसिएलए बिनि सायाव नंथारै अजदफोरखौ लाबोनाया बे जों एक्स एनडिपि वेलफेयार एस'सिएशननि थाखाय आजावथाव नङा दा बेवहाय अशोक दैमारी बिथांखौ बेबायदि नंखाय बाखाय अजद लाबोनायनिफ्राय गोजानाव थाजानायखौ जों लुबैदों आरो गोजानाव थानाया मोजां होननानै जों बे प्रग्रामनि जुयै बिथांखौ अनुरद खालामदों मानोना जोङो अशोक दैमारीनि जितु फिसा फिसा बाथ्रा जेरै जों होननानै बिथाङा बुंदों बिनिफ्राय मोनसे बाथ्राखौ जों रोखा नुहुरदों दि एबसु एनडिएफबि आरो इउपिपिएल बे मोनथाम संगठनखौ गावस्रा होनायनि लामा माबा मोनसे पलिसि दङ नामा खारन बिनि बुंनाया जों होननानै बेबायदि लेंगुवेजजों जों नुहुरदों बेवखायनो बिथाङा जुदि बबेबा माबा मोनसे संगठनजों स्रिहि थाखोमानानै गावस्रा होनायनि पलिसि खालामदोंबा बेफोरनिफ्राय गोजानाव थानाया मोजां खारन बिथाङा गावनो बुंदों आबसुनि सापर्टार आबसुखौ मोजां मोनो इउपिपिएलखौ मोजां मोनो होनदों बेवहाय बे आबसुखौ मोजां मोननाय बा इउपिपिएलखौ मोजां मोननाय मानसिया जाथावथारै बे सासे एमसिएलएनि इउपिपिएलनि एमसिएलएनि सायाव खुनु जुक्ति लाबोथावथाव बे सोदोबथि थाया बेवहायनो बिथांखौ जुदि जों खावलायदों जुदि बिथाङा इउपिपिएल आरो आबसुनि मोजां मोनग्राबा सानफ्रोमबो आबसु आरो एनडिएफबिनि बा इउपिपिएलनि मोजां मोननाय बा मोजां मोनजाथाव खामानिथिं आवगायनांगौ जों बेखौसो बिथांखौ खावलायदों आरो बेफोरबायदि नंखाय बाखाय एलिगेसन लाबोनायनिफ्राय गोजानाव थानो थाखाय जों बेखौ खावलायदों